चेनेला ब्रह्म चेनेल दे माने ब्रह्म उपाधि चेनेल ब्रह्म चेनेल नङा नोंसानि चेनेल दे खुलुमबाय अरुण ब्रह्म इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायबाय बे समाव आं दंफैयो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय उदालगुरि कलेज बे उदालगुरि कलेजनि साखाथियावनो थानाय उदालगुरि कलेजनि अडिटोरियाम थारैनो बे अडिटोरियामाव जिहेतु दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि जिहेतु देग्लायनि 2022 मायथाइनि HSLC आनजादाव जिहेतु सेथि मासि मोननाय बिनि गेजेरावबो टप 5 जे आसामाव जिहेतु ब्रह्म धोरोम सुबुंनि गेजेराव बा आनजाद होग्रानि गेजेराव जिहेतु 7 सेलेक्सन खालामनाय जायो बे 7 सेलेक्सन खालामनायनि गेजेराव 7खौ दिनै बरायनाय हाबाफारि लादों नैबे उदालगुरि कलेजनि अडिटोरियाम जिहेतु जिरायसालि न'आव दा थारैनो बेयाव जोंनि बर'नि हारिमु जिहेतु गाजा गोमजा दिनैनि बे मेलनि गेजेरजों जिहेतु मोसानानै दिन्थिनानै रायजो राजाफोरखौ गोजोन होनो हानाय साफ्रोमबो समाजनि एबा बर' हारिनि जिहेतु हारिमुखौ मोजां मोनग्रा फंबाय बिनानाव बिथांमोनजों माखासे बाथ्रा जों सावरायगोन आरो बे ओनसोलनि हारिमुनि सायावबो जों माखासे बाथ्रा मिथिगोन थारैनो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुदों गोमो गोमो गोजा गोजा गाबजों बुंफबनाय आरो गोथां गुफुर गाबजों बुंफबनाय हाजो आगरनि आर'नाइ लानानै बेसेबांबा समायनाय बर' लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोन दा बिथांमोनजों जों माखासे बाथ्रा सावरायगोन आरो बे जायगानि बाथ्राखौबो जों गुबै मिथिगोन थारैनो बे उदालगुरि कलेज जोंनि सानजा फारसे जिहेतु उदालगुरि कलेज थारैनो बिनि माखासे थासारि भिडिअखौबो नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो हायोब्ला जोङो सुबिदा मोनोब्ला दिन्थिनो नाजागोन दिनै गिबियावनो साफ्रोम जोंनि हारिमुखौ मोजां मोनग्रा नायगिरि बिथांमोन आरो जोंनि हारिमुखौ दा दैदेनबाय थानाय बा मोसागिरि बिथांमोनखौ आंनि अरुण ब्रह्म इउटुब चेनेलाव गिबियावनो बरायबाय आरो आंनिफ्राय खुलुमनाय जासिबाय बे समाव नोंथांनि सिनायथि आरो नोंथांनि हानजानि सिनायथिखौ फोरमायनो थाखाय खावलायग्रोनाय जाबाय गिबियावनो खुलुमनाय जासिबाय लोगोसे नोंथांनि अरुण ब्रह्म जिथु इउटुब चेनेल बेखौबो जोङो सोरां हारिमु आफादनि जानानै बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरबाय नोंथांनि गासै टिमनि सोद्रोमा बिथांमोननिसिम दा एसेयाव आंनि मुङा मुस्रि रमन ब्रह्म आरो गुबैयै आं गिरवा आनसलिक ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि गाहाय आफादगिरि आरो लोगोसे जोंनि सोरां नैबे जिथु मोसाखावरि हानजानि जिथु ग्रुप बे ग्रुपनि मुङा जाहैबाय सोरां हारिमु आफाद ओरैनो साबेसे दं दा जोंनि ग्रुपआव थोंजोङै जोङो 20 जन गोजौआव दङ 20 जननि गोजौआव दङ ओमफ्राय ओरैनो बेसे बोसोरनिफ्राय नोंथांमोना बे हारिमु ग्रुपखौ दैदेनबोबाय दं दा बेखौ थोंजोङै बुंनो थाङोब्ला जोङो 2021 मायथाइनिफ्राय जागायदों होनना बुंनो नांगोन मानो होनबा जोंनि गेजेराव एसे जोङो बर'ब्लाबो जोङो ब्रह्म धोरोम हिसाबै जोंनियाव खोब खममोन दा बेखौ नोजोर बोनानै जे जोंनि ब्रह्म धोरोम सिबियारिफ्राबो एसे बाहागो लानाया मोजांसै होननानै आरो जों हारिमुखौबो जों बोखांफानोसै होननानै बे हाबाफारिखौ लानाय जादोंमोन दा बेखौ जोङो लानायनि गुबैया माबाया 2021 मायथाइनि सेप्तेम्बर मासनि 1 थारिखआव जोङो दामनायखौ गुबैयै फोरोंग्रोदोंमोन जे जों सानै गुबुननिफ्राय फोरोंगुरु लाबोनानै 2021 मायथाइनि सेप्तेम्बरनि 1 दान अक्ट'निफ्राय जोङो फोरोंग्रोदोंमोन दा बे फोरोंनायनि उनावनो जोङो नभेम्बर मासाव जोङो मोसानायखौबो फिन फोरोंनाय हाबाफारिखौ लाफिनदों आरो सोलोंनानै दा डिसेम्बरावनो जोङो प्रग्रामबो गादों ओमफ्राय दा जितु सोलोंखांनानै नोंथांमोना दिनैसिम बे हारिमु आफादखौ दैदेनबाय थादों ओरैनो बे गेजेराव सोलिनाय आरो नोंथांमोननि आफादखौ दैदेननायाव नोंथांमोना माबायदि हेफाजाब सोरनिफ्राय मोनदों आरो थांफैनायनि बा खरसा पातिनिबो खोथा थायो बेयाव माबोरै सोलिनो हादों नोंथांमोना खरसानि खोथाखौ जोङो बुंनो थांब्लाथ' जोङो गावनि गावनिफ्रायनो बुंनांगोन मानो होनबा जोंहा दासिम बेबायदि इसिबां माबाबो जायाखै जास्ट जों गोदान हिसाबै जों गावनो माने गोसो जानानै बहाबा पाब्लिसिटि खालामग्रोनो थाखाय जों आवगायगासिनो दङ बे खामानिखौ मावगासिनो दङ बिनि गेजेरजों मोनसे आं खोथाखौ बुंनो सानदों जिहेतु हारिमु दैदेनगिरि बिथांमोनखौ जोङो खालि नांगौआव बाहायनाय जायो खिन्थु नोंथांमोननो नांगौ बायदि अनसुंथाइ जों हरनाय जाया थारमाने बिनिखायनो जोंनि बर'नि हारिमुफ्रा माने गोदोसिनलांबाय थादों आरो माने सिबिनो बानाय जादों माने माबा मोनसे खामानि मावनो थाङोबा माबा मोनसे खरसा नांगौ जायो नङा होमबा बेनिखायनो साफ्रोमबो हांख्रायगिरि लिंहरगिरि बिथांमोनखौ आं खावलायदों नङा होमबा नोंथांमोना जाहाथे बिथांमोनखौ नङा गासैनि बर'नि हारिमुनि मोसाखावरि बिथांमोनखौ हांख्रायहरोबा माबा मोनसे सोलिनायनि थाखाय
बा नोंथांमोना गोबां देलायनोबो गोनां जायो देलायनो गोनां जायो सिनु निस्सय पाउडार निस्सय माबा निस्सय माबि निस्सय नङा होमबा दा दा बेफोरखौ न'निफ्रायथ' बाहायबाय थायोबा न'निफ्रायबो हगारहरनाय नङा न'निफ्राय हगारा खारन बेनिखायनो मा पकेटनि गारनानै बबेबा मोनसे खामानिखौ मावनो थांबा नों खुब असम्भब आं जायो खामायनो औ रोङाखै औ औ बिमानिफ्राय बिफानिफ्राय औ देख'बाय औ थायोबा देख'बाय था, औ बिमा बिफाया सानबेसे हरगोन नंगौना नङा औ औ थिग আছে नांगौनि बारा जाहैयो औ औ बिनिखायनो लेंहरगिरि हांख्रायगिरिफोरखौ बिदि बुंनांगोन औ आरो औ माबा दमबो होनांगोन दमबो होनानै लाबोनांगोन आरो माबा ओरैनो लासै बिबाथ' होआलै ना ना मा सेंग्राफोरजोंबो रायलायगोन सिख्लाफोरजोंबो रायलायगोन नोंथाङा बे हान्जानि दैदेनगिरि औ दा जों जेनेबा आंनो लिड खालामदों खालामनाया एसे आफादगिरि गाहाय आफादगिरि हिसाबै माने आंनो दाजेनदों हिसाबै आंनो लिड खालामगासिनो दङ मुरब्बि आरो मुरब्बि जोबोद मोजां दा जांगिला नामा दैदेनबाय थागोन आसा खालामदों नै बिथिंबो थांग्रोनोसै सिख्लाफ्रा एसे रायलायनो जाबाय थानाय बायदि मोनदां मा मुं खिथा दे मुङा मा प्रिति दैमारि प्रिति दैमारि बेसे गोबाव जाखो मोसानाया बारा गोबाव जायाखै मा थाखोआव फरायो दायो मेट्रिक पास जादों मेट्रिक पास जाबाय जोबोद मोजां बे दा एडमिसन लाबाय एडमिसन लाबाय मा कलेजाव रौता कलेजाव गामिया नोंना महिलापारा सोर रायलायनो गिनायफ्रा दिगदार जागोन दे मा नाम अनसुमथाइ बसुमतारी बेसे थाखोआव फरायो क्लास 9 बेसे गोजान नङा नोंना मा गामि आंनिया बान्दारफुटा थिग दं बान्दारफुटाबा आंबो बान्दारफुटानिसो सावरायनांगोन दे आंना उनु दैमारि बहानि महिलापारा खाथिसो ना बारा गोजान नङा महिलापाराबो खोनादों देलाय रतनिबारि महिलापारा बेसे थाखो 10 नोंहा आं सेकेन्ड इयार जाबाय सेकेन्ड इयार जोबोद मोजां खारदों सोरबा खारदों प्रियांका ब्रह्म नोंबोथ' आं सिनायनाय बान्दारफुटानि आंनि गामिनिसो नुखानाय आंबो नोंना हायना बसुमतारी बबे बिजुलिबारि माबारि बिजुलिबारि बेसे थाखोआव क्लास 10 जोबोद मोजां फरायफैगासिनो नोंनाबो जुद्ध लिर दे इदि बराय जानांगोन ना दे नोंखौ रायलायखांबाय फैफिनगोन आं दा आंनि मुङा रुपा ब्रह्म बबेनि बिजुलिबारिनि नोंसोर बिजुलिबारि बेसे थाखो क्लास 7 मोजां फरायदे फरायगासिनो नै बेयाव बिदिनो फरायजागोन मोजां फरायबा नमिता ब्रह्म मा गामि झारगाव जक्कपारा एसे माखाव फै मानो थाखुमानांगौ जाखो झारगाव ना झारगाव जक्कपारा औ झारगावआथ' रौता ओरैजाय रौतानि नङा बरजार ना रौतायावबो झारगाव दंना रौतायावबो दङ बेयाव फैखांबाय बेसे थाखो आङो ओइस सेकेन्ड इयार थिग दं ओइस सेकेन्ड इयार नोंना फाइनाल दं दे थिग दं सोरबा खारखुमाबाय लाजिदों बबि माथो रोङा बिसोरो दे मेदाम फुंबिलि बसुमतारी बहानि आं झारगाव बबे झारगाव बरजार बाजार एखे एखे नैबेसे गिदिरसिन जोंना आदा मा नाम सत्यजित ब्रह्म बहानि गरायबारि बे चेनेला ब्रह्म चेनेल दै माने ब्रह्म उपाधि चेनेल ब्रह्म चेनेल नङा नोंसानि चेनेल दे नोंना आंनिया दिदोमसा ब्रह्म सोब ब्रह्म कम्पानि बादि ना ओमफ्राय बहा जायगा गामिया आंना झारगाव जाखुवापारा ना बेसे फरायदोंमोन आङो दायो 4th सेमिस्टार ओइ बापरे बाप स्ट्रं माथो गिदोंसो आं रायलायनाया नोंना दैथुन बसुमतारी बहा महिलापारा गेरुवा ना दा ओरैनो मा मावगासिनो ओरैनो जेबो गैथ'वा जेरावबो माबा दामोना नोङो खाम दामो दहाय खाम राजा बायदि नुखादां नै दे आंनि मुङा बुल्लु ब्रह्म आं निउ खराइबारि गामिनि उदालगुरियाव ब्रह्म उपाधिया बांसिन नामाब्रा औ थारमाने जों गासिबो बेयाव थानाय खिनिया बुंनो थाङोबा जों ब्रह्मआनो गोजा आरो ब्रह्मआनो गोजाखाना उपाधिया ब्रह्म उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नोंसोर फिसा गोजा आरोना आंनिया निर्जय बसुमतारी गामिया महिलापारा ना महिलापारानि बे महिलापारा गामिया माबोरै नाम थानाय बे मिथिगौ जानो बेखौथ' मिथिला सोंना लादे मालाबा महिलापारा ना होमबा महिलापारा जायगाया ना अनसुमा ब्रह्म महिलापारायानो दा मा मावगासिनो दा ओरैनो जेबो मावथ'वाखै थिग दं आं बायदि ना दैदेन दैमारि बेसे थाखो फरायो 10 मा मावो दाथ' ओरैनो मोसागासिनो खाम दामो ना सिफुं दामो नों सिफुं आरो मोनसे नोङो आंनि नामा लिनेन ब्रह्म आं बिजुलिबारिनि एलबामफोर बानायबाय नामा मालाबा बानायाखै ना जेन' गोजोननाय थाबाय माबोरै मोनखो दुस्थ' मानसिखौ लोगो मोनफ्लांबाय ना नोंसोरो जेन' बेयो उदालगुरिनि जोबोद माने गोसो गुदुं माने मोसाखावरिफोर थारैनो जोबोद बाख्नायनांगोन
एथ' मोजां रायलायो एथ' मोजां गोरों थारैनो दानि न' सिङाव आं बिसोरनि मोसानायखौ नायदोंमोन जे ओरैबायदि मोजां मोनदों नैबे जोंहा जोहोलावखौनो बुङो जोङो माने जोंनि गेजेराव खोब गुसुं समनि गेजेराव नैबे मास मोनसेबो जायाखै सोलोंनाया दा माने फ्राय रोंजोब्बाय आरो मा मा रोंगौ इयो ओमफ्राय दा मोसाग्लांनाय हाबाय दानिबो नुखादों बहाय नुदों बागुरुम्बा हाबाय दाउस्रि देलाय हाबाय थुंग्रि सिबनाय हाबाय थुंग्रि औ माने औ रोंफ्रामजोब्बायानो आरो से मासबो जायाखै सोलोंनाया राजा माने बिनि जिथु सुनायनि माबाखौ नायोब्ला खोब गोजौ थाखोआव जों बेखौ थिखांनो हागोन बेखौ जों आसा खालामदों आरो राजा नाजा दे सिफुं सुनायखौ हाबाय औ सिफुं सुनांगौ हाय खाफाल एसे सुनायबा मोजां जागोन नामा दे आखाइखौ मोनखादों जोबोद गोरों बेसे जाखो बैसोआ 10 आरो मा रोंबावगौ सुनो बेखौ बागुरुम्बा एसे सुनायलाय दे बेखौ बास धन्यबाद गोजोननाय थाबाय जोबोद रोंगौ नोंथांमोननि जितु मामोनलाय नोंसिनि ग्रुपनि नामा सोरां हारिमु आफादनि जिहेतु रोंगौथि आरो नाजानाय आरो सेस्था हारिमुनि थाखाय थारैनो बाख्नायथावना दिनै बेनोमोन आंनि जितु उदालगुरि जिल्लायाव फैनानै बिथांमोनखौ लोगो मोनबाय बिथांमोनजों एसे सावरायबाय जोबोद गोजोननाय मोनदों दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय अरुण ब्रह्म इउटुब चेनेलनिफ्राय बिदाय लाबाय गोजोन